गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय स' जोंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोङो गिर्जायाव थांनो नागिरदों आरो दिनै 26 जोंना नैबे उदालगुरिथिंजाय 26आवसो हाबो आरो दा जों थांगासिनो ओमफ्राय आङो लामा ससे मोनफैनासो भिडिअ'खौ लाफैबाय आरोना ओमफ्राय दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना नायलांबाय थादो दे लोगोफोर मोजां थांगासिनो जों दा गिर्जा मोनसिगोन आरोना नैबे जोंनि गिर्जानि लांगोनानि लामा आरोना ओमफ्राय दिनै जोंना भजबो दोङो दिनै भजबो जागोन जोंना guys जोङो गिर्जा जोबनानै न'आव फैफिनदोंमोन आरो मा थांदों दां न'आव फैफिननानै नै जों दायो गिर्जासिम थांगासिनो ओंखाम जानो थांगासिनो जों दाना न'आव फैफिनदोंमोन जों न'आव दान्दिसे फ्रेस जाफैदोंमोन लोगोफोर रायजोनि ओंखाम जागोन होनना दिनै रायजोनि भज दिनै उखैबाय दा ओंखाम जाथोबाय था जों ओंखाम जानो नायफा ओंखाम जानो फैबाय जोंनि ओंखाम रायजोनि ओंखाम जानो जिरायबाय जों लोगोफोर जायो Welcome to the Abu di belakang, Abu.